बाजालबाड़ी स्कूल फाइने फेमेने एमन कंडिशन हामिया माने आबो आरो क्लास खाइनो तो दूरे कर टब्बु जानानै पर्यन्त एमन व्यवस्था करे जे आरो थानाय जे हेडमास्टर बो ट्रान्सफार थाखाय इदानी बोताम खायतोनि खाव स्कूल नुगा आं वानाका जे एकतो माने हामिया खूब माने कंडिशन हामिया मा आं त्रिपुरानि विधानसभा अतिसाना इतिमध्ये न आं आरो हाई लेभेल अमन बागै कायसा आनि एमएलए तरफ থেকে आं पक्ष लिरनाय এবং তিনি स्कूल विजिट खायमेनि यागुला ब्लेके खावन दुख नांखा जे अरा आस कंडिशन दङ स्कूल कुनु माने जे तांजामोन जे मेरामत जे खायजाका बा सालामजाका अबनो कुनु मारि नुगिया एके अर ताबो हस्टेल कायसा तांजांनाय अर गार्ल्स हस्टेल नाय थखायो अब जागा फायने थिका जागा खूब गाहाम ओंखाय जागानि बुबागारा दङ ओंखाय जागानि बजे तो चिनि दफानि बागै को तारा सिरनाय रंनि बागै बरंनि कायसा सेक्रिफाइस के बरंनिबो कायसा दाबि दङ जे बरं जुदि मान खांजाकाय अर हस्टेल बरंना कायसा सिखोन साफान जेखुनु गभर्नमेन्ट सार्भिस दिनानै बागै बर कायसा दाबिना रखा ब्लेक गाहाम आबोनि बागै आं चाइतकनाय गभर्नमेन्ट सालायनाय जेहेतु दफानि बागै बा अरन सिरनाय रं बागै बेनि फेमिलि आसेके सेक्रिफाइस खायदायखाय जों बनो बान्चित मेनि बागै जों जागानि दामिया अन्तत गुरै परिबारनो बान्चित मेनि बागै कायसा बाखुनै अर जाहाथे बरनो बसेबुगना नोंथां अबोनि बागै आं साकारनाय आरो जा नांमाने आं सैनोनि नाखाय सैनाय सानाय नाखाय सानाय अमन बाखायनाय सर ताबुक माने स्कूल अनेक काहाम न बाजालबारि लगे जे टेबल गोबाय जानला करे बाहाय के परि तंलायखना अबोनि बागै नक्ताम स्टेट नानै बसखाङो अमनि बागै जेता आं अरनि जेता स्कूलनि हाई लेभेल जेता जानंनानै इनक्लुडिं मिनिस्टार ताबते चीफ मिनिस्टार जाव तंगो आरो आं जानंनाय तामनि हिंगा काकाय अ जे परिबेश अम एमन अवस्थाबो तंखा आबो सावि लाभ करिसा बेगा आबो तो निजिन मखल बेतिनि नुखा और चिनि आमचाइनि आनो बायजो पद बायजालनि आनि चेयारमेन रक दंगो आनि स्कूल मैनेजिंग कमिटिनि बर रक दंगो और गोबां आमचाइनि जारा चिनि रिटायार पार्सन बरबो दंगो के बरबो जतबेनि सिं तिनि बुरि नायखा ब्लेके खा खामानि खलायो के हेडमास्टार जेहेतु स्कूल बन्द तिनि मानलिया हयने एकाय दिन सासा फाय आं स्कूल विजिट खेपिनाय एवं हेडमास्टार सानाय बतम तम स्कूल ए कंडिशन तनमनि तम सैका तम कखा
abo chetri nei jengnai tobe omo high level ei ti কয়েকদিন বিসিঙনো mo jeti sajaknai abo le no doubt